दा जोंथ' दा दिनैनि बे समाव जों बेखौनो बुंनो सानो नौनाय दैमाया देग्लायल' नङा बोसोरफ्रोमबो दैज्लां सफैब्लानो बे गरा खुवायनाय जेरै मानसिफ्रा जेनेबा हा दोङो मियादि माइ दुब्लि फोथार दा बेफोराव माइ गायनाय पर्यन्त माने खस्थ' आबाद मावनाय बे आबादखौबो गरा खुलानानै लाङो बेनिफ्राय मोजां मोजां दंफां माने दैमा सेराव थानाय बेफोरखौबो बोसोरै लांबाय थायो बेनिफ्राय दा नै लामा जिथु जोंहा उरां बुस्थि होनना बुङो बे धुपगुरि गामिनि खन्द थारमाने उरां बुस्थि खन्द आरो कुरुवा खन्द होनना बुङो दा कुरुवा खन्दआ थाबाय खोलाहा आरो उरां खन्दआ थाबाय उरां बुस्थि खन्दआ साहा दा बे साहा जिथु हाबनाय लामा बे लामाखौ नै दैमाया गरा खुलानानै मोनबाय बेवहायनो जोङो दिनैयो जिसिपि लानानै रायजो राजायानो दिनै जोङो माने लामाखौ मोनसे सिदा फेंना होनायनि थाखाय जों रायजो दैनि लामा माने जावदो जोङो बे जावनाय हाबाफारिखौ दिनै जोङो खालामदो रायजो राजायानो माने 100-200 खांनानै जोङो बे हाबाफारिखौ लादों आरो लोगोसे बेयावनो जोंदो मैदेरनि समाव बोसोरि माने मेसें बोथोराव मैदेरजों मोगा मोगि जानाय बे समाव जोंजों बिथां अर्जुन सार बिजेपि दोलोनिनो बिथाङा जोंखौ फैनानै सहाय मदद खालामफैयो खबर लाफैयो बिथाङा आरो बिथाङा जोंनो टर्च बायदिसिनाबो जगानो फैयो बे थाखाय जों बिथांखौबो जोंनि ओनसोलनि जानानै आङो हामबाय होनदों आरो जोबोर बिथांखौ जोङो बाख्नायदों बिथांनि मावनायखौ आरो बिथाङा फैगोन एसे उनाव सफैगोन बिथाङा जोंदों दा बिथाङाबो नैबे जिसिपि जावनायाव बिथाङाबो जोंखौ हेफाजाब होफैदों आरो होफैगोन दा बेवहायनो जों अर्जुन सारनि मददथिखौ लानानै रायजो राजाया नैबे दैमा जिथुबा लामा खुलिना होनाय बेखौ जोङो बोलो फोरादों आरो बिथांनि मददाव दा बे समावहाय जिहेतु गोबां न'खर थांदों होननानै मिथिदों दा जों जिथु MLA MCLA दा बिथांमोनखौ जोङो दिनैनि दिनाव जों बिथांमोनखौ सोरनिबा माबाखौ लानानै जोङो बुंनो सानाखैमोन खिन्थु मेन खोथाया जाहैबाय जोंहा धुपगुरि गामि हिसाबै पुब आरो पश्चिम नौनाया गेजेराव दा सोनाब गालै माने गरा खुवायनानै थांनाय बोसोरावबो रिलिफ केम्पआव थानायखौ निस्सय जोंनि MLA MCLA बिथांमोनाबो नुदों जोंनि टंला दग्रा आनसलिक बिथांमोनाबो फैनानै बिथांमोनखौ थानायनि बेबस्था खालामना होफैदों बिथांमोना थांनाय बोसोरावबो बिखौ निस्सय बिथांमोना मोनलांदों आरो देग्लायबो बे एखे सेम अबस्था बेवहायनो जों सानो सरकारा जायानो जियानो जा गासैबो सरकारानो नैबेखौ मोनबोबाय थादों सोरबा कंग्रेसआनो होन सोरबा BJPआनो होन सोरबा BPPआनो होन सोरबा UPPआनो होन दा जों बुङा उमुकनि समाव उमुक जायाखै तुमुकनि समाव तुमुक जायाखै खिन्थु जोङो रायजो हिसाबै जोङो सानो बिथांमोना रायजो राजानि खामानि मावनो होननानै बिथांमोना जोंनि मुल्य गोनां जोंनि व्यक्ति भटजोंनो बिथांमोना देरहानानै जि मासियाव रायजो राजानि खामानि मावनो होननानै जिरायदों बे मासियाव जिरायनानै जाहाथे जोंनि नैबे रायजो राजानि खामानिखौ मावलाङोबा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया आरो मेन खोथायानो जाहैबाय बिथांमोना फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे दैमाखौ दैज्लाङावल' जोङो बुंबाय मेसें सफा बागरबाय बे नङा बिथांमोना मावनांगौ सरकारनि सिस्टेम बाजेटफोराव दैखांनानै अन्तत थांगाबारिनिफ्राय घिउनाला सिम बे दैमाखौ फेंना होयोब्ला जोङो गोजोननाय मोनगोन आरो जों सरकारखौ बेखौनो खावलायो आरो लोगोसे जेसेबां जोंनि BTRनि ठिकादारफोर दङ बिथांमोनखौबो जोङो नैबे दैमाखौ बिथांमोनाबो जाहाथे नायनानै